दुर्गादास बर'खौ होदों आरो क'क्राझार समस्तियाव खाम्फा बरगयारिखौ होदों। बे सानै बिजाथिखौ बर' जाथिनि सार्थआव भट होनांगौ आरो बे सानैखौ देरहाहोनानै बर' जातिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय बर' जातिनि हाबाखौ मावफुंनो थाखाय बिथांमोनखौ हेफाजाब होनांगौ जोङो खावलायगोन। दुलाराय बाथौ गौथुमा जोङो थांनाय बिटिआर सुक्तिनि उनाव जाय गभर्नमेन्टखौ जोङो बर' हारिखौ मोजाङै दाफुंगोन होननानै आसा खालामदोंमोन। दाथ' दुलाराय बाथौ गौथुमनि नोजोराव बिथांमोना जेरैबो फेलें जाबाय, मोनसेबो हाबाफारिखौ मावफुंनो हायाखै। जोङो जे बुंगोन बिटिआर सुक्तियाव बाथौ हारिमुफुरि खेराइसालि फैफादोंमोन, बेखौ मावफुंनायनि जेबो आगानसेबो हाबाफारि जायाखै आरो मोनसेबो दफा मावफुंनायनि हाबाफारियाव गैया। बेनिखायनो जों आइ आफा रायजो राजाखौ खावलायगोन, बर' जातिखौ दाफुंनायाव जाय हेफाजाब होगोन बादि, बर' जातिनि जाय खामानि मावगोन बादि, बेबादि बिजाथिखौ जाहाथे जोंनि आइ आफा रायजो राजा बर' समाजा जाहाथे बेबादि बिजाथिखौ होनानै जाहाथे देरहाहोयो आरो बेखौ जाहाथे जोंनि मुल्यबान बे भटखौ जाहाथे फेलें खालामा, आइ आफा रायजो राजाखौ जों बेखौनो खावलायगोन। दिनै दुलाराय बाथौ गौथुमा बेखौसो जों आसा खालामदों, जाय राजखान्थि बिजाथिया जोंनि बर' हारिनि खामानि मावगोन बादि जों नोजोराव नुगासिनो दं, बिथांमोनखौ हेफाजाब होथों होननानै जों खावलायगोन। जोङो थोंजोङै बुंनो गोब्राब जायाखै जोंहा, जोंनि मथे दा बर' जातिनि खामानिखौ मावनो आखायाव आवगायनानै लाबाय थादों बिपिएफ हान्जानि नेतृत्वआव। जों दरं उदालगुरि समस्तियाव जों दुर्गादास बर'खौ समर्थन होनायखौ लुबैयो आरो बेनिफ्राय क'क्राझार समस्तियाव खाम्फा बरगयारिखौ थोंजोङै मदद होनानै देरहाहोयोबा बर' जातिनि खामानि जागोन होननानै जों सानो। गौथुमनि आं गाहाय फोसाबगिरि महरै दिनै नोंथांमोनखौ हांबादै फंबाय, नोंथांमोनखौ बरायबाय गोदान बोसोरनि। जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय आइ आफा रायजो राजा बाथौआरि रायजो राजाखौ दिनै गोरबोजों खावलायदों, जोङो बर' जातिखौ बाथौ धोरोमजों फोगोमनो, फेहेरनो, फोसावनो, बे बाथौ धोरोमखौ मुलुगजोंसार खालामनो थाखाय जों मोनसे एक्सन प्लेन खालामदों, हाबाफारि लादों। बे हाबाफारि मथे जों जोंनि गेजेराव गोथारि साबा सायख'दों आरो बे गोथारि साबाखौ जों ट्रेन आप खालामनानै मोनफ्रोमबो जिल्लायाव लेङाइ गोथारि सायख'नानै आरो मोनफ्रोमबो बियाबाव आखान्थि गोथारि सायख'नानै बिथांमोनखौ ट्रेन आप खालामनानै जोङो बाथौ धोरोमखौ मुलुगजोंसार खालामनायनि हाबाफारिखौ लादों। आरो बिनि थाखाय दिनै गलागाव, बेटबारि गलागाव खाथियाव थांनानै जोङो हरेस्वर मुसाहारि होननाय सासे गागि बाथौआरिखौ दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ गाहाय फोसावगिरि महरै बिथांनो बिबान होनानै जों बरायहैबाय आरो बिथांनि आखाइजों जों बे गोथारि आसारि दौरि दौसि बिथांमोनखौ दैदेननायनि बिबानखौ बिथांनो होनानै जोङो आइ आफा रायजो राजानि गेजेराव बाथौ धोरोमखौ मुलुगजोंसार खालामनायनि हाबाफारिखौ आखायाव लादों। जों दुलाराय बाथौ गौथुमा थांनाय बोसोरबा सिगाङाव जितु बिटिआर सुक्ति जालांबाय, बिटिआर सुक्ति खालामनानै फैनानै बिटिआर सुक्ति खालामग्राफोरखौ जों आसा खालामदोंमोन बिथांमोनहा बर' जातिखौ मोजाङै नायगोन आरो बर' जातिनि जौगानायनि हाबाखौ मावगोन। नाथाय दा नुनो मोनबाय जों दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै बिथांमोनहा मोनफ्रोमबो हाबाफारियावनो फेलें। बिटिआर सुक्तियाव बाथौ हारिमुफुरि आरो खेराइसालि जों लाबोहोफादोंमोन, फैफादोंमोन। बे बाथौ हारिमुफुरि खेराइसालिखौ मावफुंनायनि हाबाफारियाथ' मोनसेबो जेबो खामानियाव आग बारियाखै। गतिके मोनफ्रोमबो दफायावनो मावफुंनायाव दानि सरकारा फेलें। बे बिटिआर सुक्ति खालामग्राफोरखौ जोङो दिनै जेरैबायदि आसा खालामदों बेबायदि जों आसा खालामनानै जेबो मुलाम्फा मोननाय नङाखौ जों नुबाय, बिथांमोना जेरैबो फेलें। बेनिखायनो बर' जातिनि थाखाय जाय गांनाय उखैनायखौ बुजियो, बर' जातिनि हाबा मावगोन बादि जों जाय हान्जाखौ नुदों, दा बिथांमोनखौ जोङो आइ आफा रायजो राजाखौ खावलायगोन, बिथांमोनखौ जाय बर' जातिखौ नायगोन बादि बेबायदि हान्जाखौ समर्थन होनानै मुल्यबान भटखौ जाहाथे फेलें थाङा बेबायदि जाहाथे भट होयो, बेबायदि जों खावलायगोन। ओमफ्राय जोङो नुनो मोनबाय बिपिएफ दलनि दैदेनगिरि बिथांमोनहा दरं उदालगुरियाव
दुर्गादास बर'खौ होदों आरो क'क्राझार समस्तियाव खाम्फा बरगयारिखौ होदों। बे सानै बिजाथिखौ बर' जाथिनि सार्थआव भट होनांगौ आरो बे सानैखौ देरहाहोनानै बर' जाथिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय बर' जाथिनि हाबाखौ मावफुंनो थाखाय बिथांमोनखौ हेफाजाब होनांगौ।